आच्छा बारु थाइबानि लारु नोंसोर आं साननैसो बहाबा थांबा मा एसे जाबोर जुबोर खालामनानै दोनो हो मालाया न'खराव जाबोर जुबोर खालामो नोंस्रा टेनसनखौनो जाबोर जुबोर खालामनानै दोनो नङा होमबा अमा राजा दंखायोना अमा राजा मिनिस्टारा बे फैनानै गासिखौबो थिग खालामगोन होननानै आंखौ नेनानै थाबाय थायो नङा होमबा नोंसोरखौ मालाबा गारनानै थांजोबगोन आं नोंसोरखौ नायबाय थानो हालां माखौ रागा जोंफैलाबाय थाखोसै सासे मोनसे खालामनानै दोनबाय थागोन बे दावदैयालाय मा खालामसोनानै दोनदों आरो बोरो दावदैया गैया आंजों नांलायनानै मालाय बिबाजै सासेनावसो दंहैयो आच्छा दाउला राजानाव औ बिनावसो दंहैयो दालिंखा जेरै थांदों एरैनो थाबाय थानो हो आरो नेवला येस बस आंनि खामानिखौ मावनानै दोनाखैना नोंबो बस मावनाया मावदोंमोन बस आरो एमाव राजा आफा नां नोंनाव बाइक बिगोन नां नोंनाव माबा मोनसे बिगोन आं जेबो बिलालै बेनिखायनोथ' नों आंखौ सुखिदार खालामनो नागिरदोंमोन आं बहा थांदों बहा थाङाखै बेखौ नायखोमानो मोनजादोंना मोनाखै हो मा खि नांनायनि थाखाय नोंसोर आंनि खिथु जेब्लाबो नोंसोरनो जानो होदों लोंनो होदों सिरि थाना अब्लाबो जाबायसै दे जाबाय आं नोंनि थाखाय गोथाव साहा फुदुंना लाना फैनि बांद्राय रागा जोंनांला आं मोसौ बेदागालिखौ लायनि बास आच्छा नों मानसिफोरनो खोन्थादों नामा आं गुवाहाटियाव थांनाया सोरजों थांनाय बस आंनि खोमा फारसेखौनो हानानै होगोन बस होमबाबो बेफोरबायदि पाप खामानि मावालै आं बस आच्छा बारु थाइबानि लारु होमबालाय बस आं बाजार थांना फैनि दे अके साला मालाबा न'फोरखौनो माबा जेल खाना बायदिसो मोनलाय लाङो ना बाजारफोर बायदि जेबो सुख सान्ति गैयै तात बिदि साननानै गुवाहाटियाव थांबाय आं रुमबां एक्ट्रेसजों एसे लाइन मारिहैनो गैया बेवहायबो नारजि बुदाङा बिजि देन्जार मोनसेनि उनाव मोनसे जागासिनो दे मोजाङानो जाथारबाय दे मा मोनफैलायखो आंजों एसे सनमान होनानै रायलाय मानि थाखाय मानो होनोब्ला नों गुवाहाटियाव मानो थांदोंमोन बिनि गासैबो जोनोम कुन्दुलि आंनाव दङ के हा औ नोङो रुमबां एक्ट्रेसजों थाङाखैमोन होनलाय तात जेबो थुत थात गैया आं बुंखादोंमोन ना नोंसोरखौ नारजि बुदांखौबो आरो नोंखौबो आंनि मेगना आंनाव थाइनै थायो आरो माखासे मेगन थाइसेखौ आं गुबुननाव हरो नों मा खालामदों खालामाखै गासिबो आं मिथिजोबगौ ओरैनो रिपर्टार जादों आं नों मा जालामाला खोथा बुंलाबायोब्रा बबे समाव मा खोथा रायलायनांगौ मिन्थिया नामाब्रा नोंलाय उदैया जेब्ला मानो जेब्ला ओंखाम उखैयो जेबो टाइम टेबल थाया मिथिबाय जेब्ला खिनो ओंखारो बिनिबो टाइम टेबल थाया आरो जायगाबो नाया थिग बिदिनो नैबे दाउसे देलायाबो टाइम आरो जायगाखौ लानानै खोथा रायलाया अब्लाबो नोंखौ अननानैनो आं दिनै नोंनि खाथिसिम फैबाय न'सिम फैनाया जायो नामा आरो नों मा फुसौलिया खोथा बुंलाबायदोंलाय मानो होनोब्ला नोङो बेरायहैदोंमोन नङा होमबा रुमबां एक्ट्रेसजों आंनाव नोंसोर सानैनि फटकबो दं मा फटक औ नोंसोर सानैनाव फटकबो दं जुदि निउज चेनेलाव होजानो गोसो गैया अब्ला फैसा हरबानो जाबाय आरो बे खेबाव जुदि आंखौ किडनेप खालामो गारनायाव गैया मानो होनोब्ला आंहाबो गोबां मानसि दंसै नों आंखौ धमकि होफैदों नामा आं मानो धमकि होनांगौ जाखो जि खोथाया उनाव जागोन बे खोथाखौसो बुंदों मा नांगौ नोंनो आंनो फैसा होबानो जाबाय नों बेसेबां फैसा लायोलै आंनिफ्राय आरो मा खालामो नों बेफोर फैसाखौ दुखिया गथ'फोरनो अनाथ आश्रमाव होयो आरो बा नों एसेबां मोजां ना आं मोजां नाथाय मानसिफोरा आंखौ गाज्रिखौसो नुयो नों खोथाफोरखौ दावराव खालामगोन नामाब्रा आरो नोंनाव मा फोरमान दं आं रुमबां एक्ट्रेसजों थांदों होननानै गुवाहाटियाव हा आरो रुमबां एक्ट्रेसजोंथ' आं हारसिं थायाखैना बेनिबो गासिबो खबर दङ आंनाव मिथिबाय नारजि बुदांखौबो लोगो हमहैनांगौ आं थ' बाय बाय बे मानसि आंखौ गाज्रि खर' गाज्रि खालाम मारगोनलै नै माथो दाउसो देलाय फैदोंमोनलाय थांबायबो नामा थांबाय दासो ए मा बुंखो बियो बेनि बुंनाय खोथाखौ मानियो नामा बाद दे बेनि डायलगखौ नै साहाया हेलौ नारजि बुदां मा जालायखोब्रा मानो कल खालामलायखो रुमबां एक्ट्रेसजों हर थानानै माबोरै मोनखो आया बेलाय बोरै मिथिलायखोब्रा नारजि बुदां माबाफोर गुड निउस नामाब्रा माथो दाउसो देलाया जोंनि खोथा मिथिजोबथारो रुमबां एक्ट्रेसनि सोमोन्दैबो मा होनदों माने जोंखौ हटेलाव हर थादों होननानै दावराव खालामदों आरो बांद्राय रायलायासै बेनिखायनो नोंनावसो फन हरबाय आं मिथियालै अमा राजा बे खोथाया जुदि बाहेरायाव ओंखारोबा जेबो नङा आं नोंखौ लोगो हमहैगासिनो दे आच्छा दे माथो होनखो आदा नारजि बुदाङा मा होननो बे दाउसो देलाया जाला माला बाथ्रा बुङो बेखौ लानानै खर' गरम जाबाय बेनाबो आंनाथ' आंखा आच्छा बारु थाइबानि लारु साहा फुदुंना होनायनि थाखाय थेंक इउ दसेनि थाखाय आं बाहेरायाव थांना फैनोसै नै दासो न'आव फैनाया दानो थांनो जाबायबो जायो आंना गोसो जाबानो दे होमबालाय
एन्टनिय' दिनै एक्सट्रा क्लास लानायखौ जोबोद गोबाव जाबाय। नों बिराद गोबाव जाबाय नामा आंखौ नेनाया? जेबो नङा, आं इन्डिया थांनो थाखाय टिकेटखौ दानखाबायमोन। नों थांमारगोन ना थांमारा? एन्टनिय' आंखौ निमाहा हो, आं थांनो हानाय नङा। अके। दाथ' एन्टनिय' खोथाखौ खोनासंजोबालासिनो माखौ रागा जोंदों? आंनि खोथाखौबो खोनासं। आंहा क्लास दं एक्सट्रा, आरोबाव गोबां एसाइनमेन्टनि खामानिबो दं, लोगोसे आंहा पार्ट टाइम डिउटिबो दं। आं नोंनो बेफोरखौ बेखेवनानै खोन्थाबाय थानांगौ आरो। आं थांगोन ना? मानो होनोब्ला आइया जोंनि सोमोन्दोखौ दासो एक्सेप्ट खालामदों। बेनिखायनो आं आइनि नोजोराव नोंखौ मोजां खालामनो थाखाय नोंखौ लिंदोंमोन। जुदि बेखौबो मावनो हायाबा आं मा खालामनो? नाथाय आंनि शेडिउलाबो जोबोद गोराथार। आं थांनो हानाय नङा। साननैसोनि उनाव थांनो हागोन ना हाया? मास मोनसेनि उनाव? बेनि उनाव हागोन। औ, हायाबाबो थांगोन। अके। थ' नों आंखौ रागा जोंनांला एन्टनिय'। नोंखौ आं रागा जोंबाय थानो हायाथ'। दालाय बहा थांगोन? दा डिउटियाव थांनोसै। थौ, होमबालाय आं नोंखौ दोनलांनि। अके। नुबायना, एन्टनिय'आ दाबो गोसोजों आंखौ रागा जोंगासिनो। ओरैनोसो आंजों मोजां रायलायदो, नाथाय बिनि गोसोआ दासिमबो आंखौ निमाहा होनो हायाखै। बिदिबा मा जानांगौ जाखो? आयु, आंलाय दा मा खालामबावनांगौ दे? अखाबो हाहां हाहां जाबाय। थम गंसेबो फैया। आं बे माइ सौनाय बस्थाखौ माबोरै न'आव लांबावनो दे? बे आदा बाजैयाबो आंखौ इसेबां खामानि थिनो। आदा अमा राजा बाजै हांग्रि मोनदियाबा थिनामोन। दा आं मा खालामबावनांगौ दे? इसोराबो दा आं गाज्रिबा आंखौ इसोराबो सानगोनसो। बादुलिफोरा एसे मस्ला मोननांगौ, एसे साजा मोननांगौ होननानै। आं लासिंसिं इसोरखौबो माबोरै लिंहरनो? मा एसे दुखुनांथाव, मा एसे दुखुनांथाव। दावदै, माइ बस्था थिखोनो हायाखै नामा? आंलाय माबोरै माइ बस्था थिखोनो हानो देनाय, नोंनो बुंलाय। आच्छा दे, थौ आं न'सिम लानानै होगोन। थेंक इउ। लानानै फै आंनि उन। दावदै, आं नोंनि थाखाय एसेबां खस्थ' खालामो, होमबाबो नों आंखौ मानो मोजां मोना? बिदि खोथा बुंनानै आंनि गोसोखौ दुखु दाहोबाव। ओरैनोबा ओंखामा मा जादों? नोंहा खुसिसो मोनदों। आच्छा दे। बे नेवला उदै गेन्द्रायाल' आंखौ माथो अनो। बिनि अनगा आंखौ रावबो अनानो। नेवलायासो आंनि खुद्रायनाय, आंनि बोराबनाय, आंनि रागाखौ कन्ट्रल खालामनो हायो। मा आंनि जिउआव नेवलानि अनगा रावबोआनो गैला नामा? बेनो आंनि जानो गोनां हौवाया। आयौ, आंनो नेवलाखौ नांथारामोन। जायफ्रा, नों मानो एसेबां गाज्रि बुस्थु लादों? माथो जाखा? सिगारेटखौ मानो सोबदों? एसेबां गाज्रि बुस्थुखौ? खोनानो मोनदों माथो नों दाना ड्राग्स गान्जाबो लायोनो। जानला मानला बुंलाबायनाङालै। आं नोंनि लोगोखायसो नोंखौ बुंदों दा। बिदि गाज्रि बुस्थु लाबा नोंनि देहायानो नोंखौ मोजां मोननाय नङा। माथो जाखो? आंनि थाखाय बेफोर जेबो नङा। जायफ्रा, नोंथ' गोदो बिदि नङामोन। दा मानो बिदि जालांखो? आं जे खालामा आंनि गोसो। बेवहाय नोंहा बुंनो गोनां रावबो नङा। बे नेवलाया माब्लानिफ्राय इसेबां गाज्रि बुस्थु जाग्रा जाखो? बेथ' मालाबाबो बेफोरबायदि गाज्रि बुस्थु जायामोन। सोर गाज्रि बुस्थु जायामोन? थांफैदेलाय, थांफैदेलाय। दाफै आंनि खाथियाव। मानो? नोंखौ आं गावनि गार्लफ्रेन्ड खालामगोन होननायखौ खोनायाखै नामा? हा? नोंनि बैसो जानायखौसो नेगासिनो आं। जेब्लानो नों मेट्रिक होखांगोन, होमबानो आं नोंखौ गावनि गार्लफ्रेन्ड खालामगोन। नों बायदि मानसिखौ आंनो नाङा होनबाबो बुजिया नामा? आं बायदि हेन्डसाम माहाजोन मानसिखौ गोसो थोआबा सोरखौ गोसो थोनो? आं नोंनोलाय मानो खोन्थानो? आरो आंनि सेराव फैना आंखौ दम दाहोबाय था। आं नोंखौ गियाबो। नोंखौ गिनो थिनाखैना आं जाम्बि। नोंखौ आं मोजांसो मोनो। नाङा आंनो नोंनि मोजां मोननाय अननाय। नोंखौ मोनस्लायस्लाय थैनानै थांगोन आं। एसेबां मुगैयो नों आंखौ। साननानै नाय, आं बायदि मोननाय नङा। बे ड्राग्स फाग्लाखौसो गोसोथोयो नङा होमबा? बे जायफ्राखौ। जायफ्राया दाना ड्राग्स लाग्रा जाबाय, गान्जा सोबग्रा जाबाय। बेफोरबायदि मानसिजों लोगो दाजा। गोसो आंनि। नों आंखौ फोरोंनो फैनाङा। एसेबां थिफुथलि जानाङालै। मा खालामनो? नोंलाय आंखौ बुगोनल'सो। बुनायनि अनगालाय मा रोंगौ नोंलाय? जेब्लाबो बुनोल' नागिरो। नोंनि आखला मोजां मोनब्ला आं नोंखौ बुनाय नङामोन ना? आंलाय मा गाज्रि खामानि मावदों? नोंनि मोजां मोननायखौ नेवसिनायखौ नोंहा रागा जोंदों। मोजां मोननायखौ नेवसिजानो बादोंब्ला गुबुनखौ मोजां मोननोबो नाङा। गासैबो मोजां मोननायखौ नोंनिखौ नेवसिजोबगोन बे नङा। ओरैनोबाबो आं नोंखौ नांखाया। सानसेबाबोथ' नों आंखौनो लागोन। बेनिखायनो बांद्राय टेनसन लाया आं। नों मेट्रिक फरिखा होबानो आं नोंखौ हाबा खालामगोन। आं बे जोनोमाव नोंजों हाबा जानो होननानै जोनोम जायाखै। आंनि थांखियाव नों जुदि आंनि थांखिखौ होबथायो, आंबो नोंखौ गारनायाव गैया। मा खालामगोनलै नों आंखौ? आं गावनो मिन्थिया। बेनिखायनो आंनाव जेबो सोंनोबो नाङा। आरो आंनिफ्राय गोजानाव था। आंनो नों बायदि मानसिखौ बयफ्रेन्ड नाङा। नांगौबा लामानि बिबायारिखौनो लागोन आं। बा एसेबां दुगि? औ, आं दुगियानो।
एसेबां दुगिना बे गावखौ लानानैनो र' नों मेट्रिक परिखाया पास जाबानो नोंखौ आं गावनि खालामथारगोन। आंनि अनगा नों रावनिबो जानो हाया। आं नोंखौ रावनिबो जानो होआ। मिन्थिबाय नोङो? थांफै देलाय, नों आंनिल'। दाउसो देलाय, मालायनि न'आव बिदि फैनाया मोजां जाथारदों दा बे। आं सिनायखायो हंलाखौ, नों टेनसन लानाङा। जाम्बा दबसो, जेबो गिनांगौ गैया। अब्लाबोहाय मालायनाव बिदि फैनायखौ बोरैबा मोनो आं। बालसो, नोंनो थाखा फैसा नांगौना नाङा बालनि? बांद्राय खुगाखौ फेथेर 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 खालामनाङा बालाय सामसि। दे हंला, मानो फैदोंमोन? अके, आं खोथाखौ गोलाव खालामला आरो न' सिङावबो जिरायहैथ'ला दे। माने सोमसोनो फैसा हावलाद नांथ'गौमोन आरो बेनिखायनो नोंनाव फैसा बिनो फैदोंमोन। मास मोनथामनि थाखाय। दाथ' दैलां बोथोर जाबाय नालाय दखानाबो बारा नाङा जादों ने, बेनिखायनो एसे फैसानि प्रब्लेम जादोंहाय। मा बेलाय? हरनो हागोन ना हाया बुंदो आरो। बेसे? 30,000सो नांगौमोन। अके। नुबायना, मोनखागोन होनखादोंमोन आं। दम्फाखौ जासिफ्लानानै आंबो 20,000 फैसा बिफानोसै। मानो जानला माला खालामनो नागिरदों? नाहाय बिदि बिनाङा। दानि जुगाव थांनानै थानो थाखाय बेसेबां माथा मारिनांगौ। नों बेफोरखौ टेनसन दाला, मिथिबाय? दिनै नार्जिबुदां फन हरदों आंखौ। र' थांनि। मानोबा? खोथा थाखुमालायो जोंहा नार्जिबुदांजोंबो। नंगौ नामा? हनै जाम्बा लरलाया फैसा लाबोमारदोंसो। बेंकआव थांनांगौ। आयौ बाला, नोंनाव अनलाइन फैसा गैया आरो? आं अनलाइन फैसा दोना। आयौ बाला, फै बेंकआव। अनलाइन फैसा लालायलायो? बुजियासै, माबा अनलाइन फैसा गैलाया बेंकआव? थारमाने गुगला पे, गुगलि पे, गुगोल पे गैया आरो? दा जोंलाय मा खालामनांगौ दाउस्रि? मा खालामनो? थांफानोसै आरो? बारा बे लुथिनोसै जा हंलाखौनो। आं हायाहाय बिदि। जेबो नङा बाल, बे जाम्बा लरलाखौ लुथिनोसै, फैसाखौबो होफिनला। आं हानाय नङाहाय बिदि। नोंबो माहाजोन मानसिखौ लुथिनायाव जेबो जायाबा, बिसिनाव थाखा फैसा जोबा। दुखिया मानसिफोरखौसो दा लुथि, बिसिनि दाउ मासे बोरमा मासेबो दाखाव। आं हायाहाय, बालसो हिनजावानो। बानलु बेदां, बे साला लोखि सारा दाउस्रि देलाया जोंखौ मा खालाम सानमारखोलै? बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जादों। नै थाङै थुङै माबा आंहासो दाय जालाबायना, आंहासो माबा खालामबाय। आं जेबो खालामाखैलै। अमा राजा, दाथ' बेफोर खोथाखौ न'आव मिन्थिबा बिराद लासिं सिंनि बाथ्रा जागोनलै। फिसाला फिसाजोफोराबो देरजोब्बाय। आरे नङा होननानै बुंबाय थागोनब्रा, नङा होननानैल'। माबोरै नङा होननानै बुंनोब्रा, आं बांद्राय थगायनो रोङा। साला बे लोखि सारा दाउस्रि देलायनाव फटक दङ जाहैबाय। फटकखौ ओरैनो ChatGPT-आव इडिट खालामदों, AI जों बानायदों होननानै बुंगोनब्रा। आसलि फट'आ मा नकलि फट'आ मा बेखौ मिन्थिया दाउस्रि देलाया, बेखौ बुंनो रोङा। दाउस्रि देलायखौ फेजेननो हानायाबो एसेबां गोरलै नङालै। बेबो रिपर्टारसो। गुबुनखौ थगायनो हाबाबो रिपर्टारफोरखौ हानो नागिरा। माबा मोनसे जागोनब्रा, नों बेखौ टेनसन लाबाय थानाब्रा, माबा मोनसे जागोन। आयौ बाला, हिनजाव सिखावफोरा। थोद, मा गोदाव सोरावब्रा। नार्जिबुदां, नोंबो खम भद्रद्र देखायफ्लानानै खम दुस्थ' थास' मोख्रा सैमा साइससो नङा आरो? नोंलाय आंखौबो बुङो नार्जिबुदांखौबो बुङोब्रा। नोंजों सानैबो एखेसो। गुवाहाटियाव रुमबां एक्ट्रेसजों मोनसे हटेलावनो ज' थालायनाया बोरै मोनखो? नोंनाव मा फोरमान दं? आं फट' हरबायानो नार्जिबुदांनि। दानि फट' हरदों। बे फट'खौ जुदि आङो हाफांगालिनो होयो, नोंसानि न'खराव होयो मा जागोन? आरो नोंसोर AI जों बानायनाय फट' होननानै बुंगोन। बेनिखायनो आंहा गासिनिबो फोरमान लाखाजोब्बाय। फट'आ नकलि ना आसलि बेखौबो दिहुनना लाखाबाय। आरो नोंसोर सानैया जुदि आंखौ बुथारोब्ला बैयावहाय केमेरा लगायनानै दोनदों। आरो मानसि सासेयाबो नोजोर हरगासिनो। जों नोंखौ बुथारगोन जाहैबाय। आयौ, दानि जुगाव सोरखौ फोथायनो हानो? न'नियानो न'निखौ बुथारदों, सोरबायानो सोरबाखौ बुथारदों। बेसेबां निउस फैयो जोंनाव। जोंनि भारत हादराव 1000 मार्डार जायो होनबाय, सानसेयाव 1000। एभ्रि मिनिटावनो मार्डार जायो। दा समावबा नैबे समावबा सोरखौ टर्चार खालामदों, सोरबाया बुजादों, सोरबा मा खालामजादों मा मिन्थिगौ।
बेनिखायनो आंनि सेफटिनि थाखाय आं लानानै फैखादों मानसि आरो केमेराबो भिडिअ बानायगासिनो। ओइ नारजि बुदां, बे मानसिया रिपर्टार जानानै बांद्राय जाबायलै। नोंनो मा खामानि नांगौ बेखौ होगोनलै, नों रिपर्ट खालामनांला, नों रिपर्टार जानांला। आंनि मोजां मोननायानो जाबाय बैनि खोथाखौ बैयाव लांनाय, बैनि खोथाखौ बैयाव दैथायनाय। समाज गैना? आच्छा, मा नांगौ नोंनो? औ मा नांगौ? आं जेखौ बियो बेखौ बिगोन। आरो अमा राजाया पलिटिकेल नांदोंना नालाय बोरैबा सिखाव खामानि मावनो नागिरो। मा सिखाव माने बोरैबा असाइस माने किडनेप खालामनाय। थांनाय खेबावबो बियो आंखौ किडनेप खालामदों। नोंलाय नों बे बाराव जुदि नों आंखौ एदावोबा आंबो नोंखौ एदावगोन। आच्छा, गुवाहाटियाव जोंनि थांनायखौ सोर खबर हरनाय नोंनो? आं रिपर्टार मानसिया जेरावबो सुलुं थायो, बेनिखायनो आंखौ इसिबां रेजेंआव दाला, अके? दाउसो देलाय नोंखौ जेबो रेजेंआव लायाखै। नोंनो बेसेबां फैसा नांगौ? I love money. I love फैसा। फैसायानो मानसिखौ बिराद गोजौ खालामो। फैसायानो मानसिखौ गाहायाव दोनो। फैसाजोंनो मानसिखौबो गलाम खालामनो हायो। आं जेसेबां बियो दा नोंसोर फैसाखौ होनो हागोन ना? मानो होनोब्ला आंनो बिराद फैसा नांगौ जादों आरो नोंनि बिनानावाबोथ' आंनि स्कुटिखौ गाज्रि खालामदों। नेवलायाथ' फैसा होबायनो माथो। नेवलाया बेस्रा दावदैनि मोजां मोननायाव गला जाबाय। होनायालाय होदोंमोन आरो जाम्बा गथ'आ। नेवलासो, खुगाया मोजां बाहाय। आयौ बाला, नेवलाखौ अनसो गारग्रा जाबाय। जेबो नङा। नारजि बुदां, आंनि गोसोखौ गोदो सेफायबाय, दा आरो सेफायनांला। आंनो फैसाखौ नांगौ, फैसाखौ थाबैनो। नों मानो बेफोरबायदि जाथारगोब्रा दाउसो देलाय? फैसानि थाखायनो एसेबां ब्लेकमेल खालामगोन ना नों जोंखौ? जेरै नोंसोरो हिनजावफोरखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनदों, बेबायदिनो नोंसोरखौबो आं एसे लोगो हिसाबै नोंसोरनिफ्राय फैसा लागोन। दा बायदियाव हाफाङा मिथियोब्लाथ' बिराद गाज्रि जागोन। बेनिखायनो आंनो फैसा होनानै नोंस्रा मा खालामो खालामबाय था, आंहा जेबो फाजाया। खालि आंनो फैसाल' हो, बास। मानि इसेबां फैसा लबियाब्रा? फैसाखौ बयबो लुबैखायो, आंल' लबिया होनबा जाया। नों लबियाखायनोथ' पलिटिकेल लिडार जानो नागिरदों। आं हारिनि खामानि मावनो नागिरदों। आच्छा नारजि, फैसाखौ केस होगोन ना अनलाइन? केस लाबानो जाबाय, नाथाय आंनाव दा केस गैया। आंनो दानो नांगौ। जुदि नोंसोर दाहायनो दसे आं गैयाबानो आंखौ बुथारनो प्लानिं खालामबालाय? गोदाव सोराव मा जानला मानला बुङोब्रा? अके बुंला जायखिजाया आंनो फैसाखौ नांगौ। अमा राजाखौ आंहा बांद्राय फोथायनाय गैया, नाथाय नोंनि सायाव दं। सानैबो लोगो नांनानै आंनो 1 लाख फैसा हर। बदनाम बसिनिख्रुइ 1 लाखआ जेबो नङा। आरो नोंसोरनाव 1 लाख फैसा गैया जाबाय। थाबैनो हर आंनो, दा मोनायालागै। बाय बाय सेंग्राफोर। नारजि बुदां, आं रोंलालै बेखौ। उफाय गैया, फैसाखौनो होनांसिगोन। एसेबां बदनाम बसि लानोलाय खेबसे बदनाम मोनबा 1000 बार मोनबाय थायो। आच्छा बारु, थाइबानि लारु। बे बाराव जेबोखौनो बुंनो हामारासै आं एन्टनिय'खौ। एफा खुथार लिंबाय। बेनिखायनो आइ आफामोनखौ नायनानै फैनोसै आं। सानदोंमोन मास मोनसेनि उनाव थांनो, माथो एन्टनिय'नि गोसोआनो मोजां नङा। गोसोआनो सायराब जानानै दंबाय दं बेना। बेनिखायनो बेनि खुसिखौ लोब्बा लाखिनानै बेनि खुसिनि थाखायनो थांफानोसै आं। आरो आइ आफाखौबो नायना फैनोसै। थेंक इउ बानलु बेदाव, आंखौ शपिं खालामनायाव हेफाजाब होनायनि। जोंलारि, बहा थांनो नागिरदों? आं न'आव थांनो नागिरदों। न'आव? माथो नोंलाय आंनो खोन्थायाखै? आं कनफार्म जायाखैमोन थांगोन थाङा, नाथाय दा थांनांगौ जाबाय। दे होमबालाय मोजाङै थांना फैबानो जाबाय। फैखालि माबा मोनसे लाबोदे। जागोन। एन्टनिय' बेलाय? फैगासिनो बियो। सिखिरि, थौदो। अके, बाय। बानलु बेदां, न'निफ्राय माबाफोर लाबोनांगौ नामा नोंसानिफ्राय? जेबो लाबोनाङा। जेबो लाबोनाङा? आं बुंखाबायानो ना, जेबो लाबोनाङा होननानै। आंनि थाखाय जेबो खस्थ' खालामनाङा। बानलु बेदां, नों आंखौ एसेबां गाज्रि मोनगासिनो दाबो? नोंनि थाखाय मोजांसो जानांगौ दा। आं दि नोंनिफ्राय गोजानाव दं, नोंखौ जे आं डिस्टार्ब खालामाखै, नों मोजांसो मोननांगौ। अब्लाबो? मा अब्लाबो? मा लुगैयोलै नोंसोर बायदि हिनजाव मानसिया? रायलायजानोबो बायो, रायलायबाबो दाय जायो। मा नांगौ नोंनो? मोजाङै रोखा खोन्थाया मानो? आंनो जेबो नाङा। जेबो नाङाबा आंनाव जेबो सोंनाङा आरो जेबो मिन्थिनोबो लुगैनाङा, मिथिबाय? गावबागाव बहा थांनो गोसो थांबानो जाबाय। बानलु बेदां, सरि आंखौ गाज्रि मोनबायबा। आं मालाबाबो नोंनि गोसोखौ दुखु होनो होननानै सानाखैमोन।
आंखौ निमाहा होदो बानलु प्लिज। आं बे बारनिफ्राय नोंनि गोसोखौ मालाबाबो दुखु होला। नंगौ। औ। अके गाइस, बिदिबा नेक्स्ट पार्टनि थाखाय कमेन्ट खालामबानो जाबाय, लोगोसे लाइक होलांबानो जाबाय। बाय।